गोबां पार्टी दायो गोबां पार्टी जोबलाङो जोंनि मेगनावनो जोङो बहुद पार्टी थैलांनायबो नुबाय अयनायन पार्टी जन्म जादों थैलांदों दा खोथाया जाहैबाय बिनि उद्देश्यआ मा बिसोरनि थांखिया मा बिनि सायाव निर्भर खालामो गतिके बेखौ रायजोआ बेसे एक्सेप्ट खालामो खालामा बिथांमोननि सायाव निर्भर जों बुंनो हाया जे सोरबाया पार्टी दानो मोना बे मोनसे गणतान्त्रिक देश बेवहाय बयहाबो पार्टी खालामनायनि राइट्स दं गतिके बेवहाय जोंहा बुंनो गोनां गैया थायो बेसो उन्नयननि खामानिखौ मावो जायफोर पावाराव दं बिथांमोना दिनै CSBनि इन्टारभिउ लागासिनो दं गाबोन बेनि सिलेक्शन जागोन साख्रि होगोन आरो बेखौ बुङा मोनसे पलिटिकेल पार्टिया मोनसे पलिटिकेल पार्टिखौ आक्रमण खालामनाया बे स्वाभाबिक खोथा दला दलि राजनितियाव हाब्रु सारलायनायनि जिथु खेला बेयो जायो किन्तु हाग्रामाया बेखौ बुंनोसो हागौ हाग्रामायाथ' बेखौ समाधान खालामनो हाया बिथाङाबो साख्रि होनो हाया लामा मावनो हाया किन्तु दिनैनि UPPL सरकारा दा बेवहाय खामानि हिसाबै आं फाग्ला बारबोदों मुसलपुरनिफ्राय बे आर खाथायाव दिनैनि प्रग्रामाव फाग्लानि दालाङाथ' दा दैज्लांनि सिगांनो ओंखारनोसै बेफोर मोनसे उदाहरन नङा होनबा बेफोरथ' उदाहरन गोबां लामा दालांनि खामानिफोर जागासिनो दङ आरो जनकल्याण माखासे आसनिफोर लादों IBS होनाय जायबा महिलाफोर गथफोरनो फैसा होनायनि खोथा जे महिला सबलीकरणनि खोथा बेफोर प्रग्रामफ्राथ' सोलिगासिनो दङ बेफोरनोथ' खामानि रायजोनि जनकल्याणमुखी खामानि बेफोरनो गतिके खामानि जादों जाया दलाव हयथ' दिनै मोनसे आशंका जानानै हयथ' बुंलाबायदों आरो बे सरकारा दायो गोबां खामानि दामानि लानायखौ जों नुदों आरो दाख्लै मा होनो दा हम भारतनि नखर मन्त्रि अमित शाह फैबाय आरो बेवहाय जोंनि मुख्यमन्त्रि दंमोन बिथांमोननि बे मिटिंनि गेजेराव मा खोनादों बिथाङा जे क'क्राझारनिफ्राय गालामफुंसिम रेल लाइननि खोथा बुंदों फादार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव दिल्लीयाव बिथांनि स्टेचु आरो लोगोसेनो रड्सनि नामाकरण खालामनाय जागोन एप्रिलनि गेजेराव खालामगोन होनना बुंदों बिदिनो गोबां अन्यान्य घोषणाफोर दङ बेफोरखौथ' जोङो राजनिति खालामनायनि मुल थांखियानो जाहैबाय जोंनि ओनसोलाव स्कुल अनुस्थान प्रतिष्ठानजों लोगोसे जोंनि माखासे जिफोर समस्या बेखौ दाबि खालामनानै लाबोनायानो जोंनि राजनिति बेखौनो मोननांगोन दिनै केन्द्र दिल्ली सरकार दं आसामाव BJPनि सरकार दं केन्द्र BJPनि दं बा बेवहाय क'लिशन सरकार दङ आसलते जाय सरकार थायो आसामाव बेजों बिथाङाबोथ' थाबोदों गोदोयो दिल्लीयाव थादों दिसपुराव थादों खार'ना जाहैबाय बियो जोंनि BTCनि रिजिनेल पार्टी जों बेखौ उन्नयन खालामनांगौबा निस्सय रायजो सरकारनि सहयोग दिल्ली सरकारनि सहयोग नांगोन अब्लासो जों बेखौ दा मा होनो बेफोर जिखिनि दाबि दावा बेखौ आदाय खालामनायनि स्क'पआ थायो फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर देरहागोन होननानै नोंथाङा सानो सरकारा खामानि मावदों रायजोनि खामानि मावदों सरकारनोनो भट होआबा सोरनो होगोन रायजो सरकारा रायजोफोरनि अनुदान अन्यान्य डेभेलपमेन्ट लामा स्कुल दलं मावदों सरकारनि प्रतिनो थागोन आरो जों दिनै बेखौनो गोख्रों खालामनो थाखायनोथ' जों BPFनिफ्राय फैबाय बिसायख'थिनि सिगां गोबां BPFनि गिदिर गोलावफोर फैगोन हयथ' किसुदिन अपेक्षा खालामना बेनि उदाहरन होनांगौ बिथाङा बुंनो हागोन नामा जे हेमन्त बिश्व शर्माया मोनसे समाव कंग्रेसनि सासे मन्त्रि नंगौना नङामोन बिनि उनावहाय बिथाङा दा दिनै BJPनि मुख्यमन्त्रि जानानै दं बिथाङाथ' डास्टबिनाव गारनानै दोनजायाखै बेनो उदाहरन बे गावनि कर्मनि सायाव निर्भर खालामगोन जों बाहाय फैबानो मन्त्रि जानांगौ MLA जानांगौ MCLA जानांगौ बे जोंनि मेटार नङा लुबैनाय लुबैयै बे दला गाव बिबेचना खालामगोन जुदि जोंखौ उपयुक्त होननानै सानो
हयथ' जोंखौ सानसे हयथ' दिनै जों जेरै UPPLनि बे जगदान कार्यहसियाव बाहागो लादों नोंथांमोना दिनै बाहाय नुदों आंखौ जे जोङो UPPLनि थाखायनो खामानि मावगासिनो दङ BTC ओनसोलनि अस्थिर राजनितिनि थाखायनो बेवहाय जाहाथे मोनसे स्टेबल आन्चलिक दल दानो हायो बे प्रथम जोंनि उद्देश्य बेराफारसेथिं जि बर'नि संकट मोनसे अबस्था राजनितिनि आरो जुदि दिनैनि दिनाव BTC ओनसोलनि बर' रायजोफ्रा जुदि बेखौ सिन्था खालामाब्ला फैबाय थानाय दिनाव जिखिनि राष्ट्रीय दल अन्यान्य दलफ्रा बेनि सुजुगखौ लानो नागिरदों बेनि थाखाय जोङो सिन्था खालामनानै BPF दोलोनिफ्राय चन्दन ब्रह्म बिथाङाथ' आगोल फैबाय खाम्फा आरो जों एखेलगे रायलायनानै UPPL दलखौ जाहाथे जों गोख्रों खालामनानै बेवहाय मोनसे आन्चलिक राजनैतिक दल शक्तिशाली खालामनो हायो बेनो मुल थांखि